demanding separate state Bodoland. So we are coming from Assam. So this demand Bodoland separate state is a long-standing demand of the Bodo people. It has been more than 50 years. So we are demanding separate state Bodoland in order to preserve our language, our identity. We are demanding separate state Bodoland in order to address marginalization of the Bodo people. So it is our legitimate right to demand, to preserve and to safeguard our ancestral land that has been given to us. We are the indigenous people. Hello, गोजोन मोनाबिलि नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोन गुबै खोथायाव फैदो जे जोंहा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन दे गोदानै जोनोम मोननाय जे फरायसा आफाद बिथांमोनाहाय जे फिन आरोबाव खेबसे जे बड'लेण्ड सोमावसारनो जे ओंखारबाय बिथांमोना जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय जे बिथांमोना सोमावसारहैबाय दिल्लीयावहाय थांनानै न' बड'लेण्ड न' रेस्ट बिथांमोना जे बुंहैबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों आं फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय भिडिअखौ लाबोदों आरोखि नोंथांमोन। आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो सानदों आरोखि जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट जे बिथांमोना जे दाबि खालामबाय जे बर' हारिनि जे सिमां जे बड'फानि सिमांखौ जे मोगथां महराव लाबोनो थाखाय बिथांमोना जे गणतान्त्रिक भाबै जे आन्दलन खालामबाय न' बड'लेण्ड न' रेस्ट जे दिल्लीयाव थांनानै दा बिथांमोनाहाय जा सैथोयै जुदि आन्दलन खालामदोंबा गोजोननायनि बाथ्रा आरोखि जे थांनाय 2027 जानुवारियाव जे बिटिआर एकर्ड जालांबाय जे बिथांमोन जे एबसु जे दुलाराय बर' फरायसा आफाद जे बिथांमोनाबो गोलाव सम जे सोमावसारनानै हारिनि थाखाय न' बड'लेण्ड न' रेस्ट होनबोनानै जे बिथांमोनाबो दा पिस एकर्ड जे गोजोन सुख सान्ति जे खालामबाय बिथांमोना। दा बे बड'लेण्ड सोमावसारनायाव जे जों नुनो मोनगासिनो दा नेशनेल बड' स्टुडेन्ट इउनियनसा दे लामा ससेयाव बिथांमोनाबो जे माबा मोनसे फिसा फिसौ एग्रिमेन्टनि थाखाय जे सरकारजों जे सावरायनानै जे पलिटिक्सजों जे राजखान्थिजों जे बिथांमोनाबो जे लोब्बा लाखिनानै जे बेफोरबायदि हाबा मावोब्ला हारिया जोबोद खहा जागोन आरोखि। दा जों बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों नङा होमबा न' बड'लेण्ड न' रेस्ट होनदों। दा जों बड'लेण्ड मोनाब्लानो जों बड'लेण्डखौ क्रिएट खालामाबानो जों आन्दलनखौहाय दोनथ'नो नाङा आरोखि जे लामा ससेयावनो जे माबा मोनसे फिसा फिसौ एग्रिमेन्ट खालामनाय दा बेफोरबायदिखौ जोंनो नांला आरोखि। दा जोंनो बर' हारियावहाय दा जेखि एग्रिमेन्टआनो जाया मानो दा सेपारेट स्टेट क्रिएट सेपारेट स्टेट बड'लेण्ड जे मोनागौ मानि जोंनि बर'फोरनि सिमां थामोनथा बायदि रोखोमनि सिमां जे बर'फोरनि जौगानाय राजखान्थि समाजखान्थि गासिबो बिथिङानो जौगानाय नङा आरोखि जों जे सेपारेट स्टेट मोनाब्ला। जोंनो बिनिखायनो जोंनो दा सेपारेट स्टेटखौसो गोनांथार आरोखि। फिसा फिसौ एकर्डजों जों बेखौ जे गनायनानै लानो हानाय नङा जे बर' हारिया। दा बेबायदि जानो नाङा आरोखि जोंनि बर' हारिनि फरायसा आफादफोरा। जोंनि बर' हारियाव जे मोननै फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो जे बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन दा बिथांमोनाहाय जे बर' हारिनि थाखाय जे न' बड'लेण्ड न' रेस्ट दा एबसुआबो सिगां होनबोदोंमोन। दा एबसु आरो एनडिएफबि बिथांमोना जे एकर्ड खालामनानै जे जिरायथ'बाय पिस एकर्ड। दा बिनि उनाव आरोबाव नै गोदान बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन जोनोम मोननानै दे बिथांमोना जे सोमावसारबाय बर' हारिनि सिमां जे बड'फानि सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायफोर सोमावसारदों दा बिथांमोनाहाय खुनु राजखान्थि दोलो जों लोब्बा थानो नाङा आरोखि सोमोन्दो थानो नाङा। राजखान्थि दोलोजों जे सापर्ट खालाम थेवब्लाबो राजखान्थिनि आथिं सिङाव थानो नाङा आरोखि बिथांमोनाहाय जायफोर बिथांमोन दैदेनगिरिफोर जे हारिनि थाखाय सोमावसारदों बिथांमोना दा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों बर' हारिखौ साननानै बर' हारिनि फिउचारखौ साननानै इयुनखौ साननानै दा लामा ससेयाव माबा मोनसे फिसा फिसौ एग्रिमेन्ट खालामब्ला बेसे दुखुनांथाव बाथ्रा। दा जों नुनो मोनगासिनो दं नङा होमबा नोंथांमोन। दा जोङो हारिनि थाखाय सोमावसारफ्लानानै दा माखासे सुबुंफोर दङ हारिनि थाखाय सोमावसारनानै उनाव राजखान्थियाव थांनाय जे बिथांमोना जे हारिखौ बावगारनानै थांनाय दा बेबायदि जानो नाङा आरोखि दे हारिनि थाखाय जे सैथो सोमावसारग्रा मानसिया दा सैथो सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरा दा बेबायदि जानो नाङा आरोखि। आं बयखौबो खावलायदों दा सैथोयै जे
जेखौ जों हास्थायदों जे जों न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै जे जों स्टेट डिमान्ड खालामदों दा बेखौ जाफुंहोथारनायावसो बांसिन गोसो होनांगौ दा गावनि उदैनि थाखाय माबा मोनसे जे बेफोरबायदि जे ड्रामा माबा माबि देखायफ्लानानै उनाव राजखान्थियाव आखाइ होनाय राजखान्थियाव थांनाय दा बेफोरो जे बेफोरबायदि खालामनायजों जे हारिया खहासो जागोन हारियाव गुबुंले जागोन नोंथांमोन दा आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै दा आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायदों दानि जे फरायसा आफादफोरा जे फिन आरोबाव खेबसे जे आन्दालन खालामबाय दा मोनथाम एकर्ड जाबाय मोनथाम एकर्डजोंबो जे जोंनि गोनांखौ जों मोनफुंनो हायासै जे जोंनि थांखिखौ जों जाफुंहोनो हायासै मोनथाम एकर्ड खालामनानैब्लाबो दा नोंथांमोन खुनु दिन जे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जोंनो होआगौमानि कमप्रमाइज खालामनाङा आरोखि कमप्रमाइज खालामनांगौ खुनु खोथा गैया जे हारिनि थाखाय नांदोंबा हारिनि थाखायनो थै नङा होमबा हारिनि थाखायनो नांगोन हारिनि थाखायनो थैगोन दा दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदिसो जानांगौ आरोखि खुनु सेपारेट स्टेट होआगौमानि क्रिएट खालामागौमानि जे कमप्रमाइज खालामनांगौ गैया बा फिसा फिसौ एकर्डफोरजों दा नेक्स्ट लेभेल जे बड'लेण्ड मुभमेन्ट दे फर बड'लेण्ड मुभमेन्ट दाथ' फर्थ बड'लेण्ड मुभमेन्टसो जासिगोन दा फर्थ बड'लेण्ड मुभमेन्ट दा फर्थ फेजखौ जों जुदि सुरु खालामबाय दा सुरु खालामोब्ला दा खालामबाय दा बेवहाय दा कमप्रमाइज खालामनाङा जेबो कमप्रमाइज खालामनांगौ गैया बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जे होआगौमानि कमप्रमाइज खालामनांगौ गैया गणतान्त्रिक भाबै जे आन्दलन खालामबाय था जा राजखान्थिनि आथिं सिङावल' थानो नाङा बे दुलाराय बर' फरायसा आफादफोरा जे स्टुडेन्ट बे बर' हारिनि स्टुडेन्ट इउनियनफोरा अब्लासो जे जोंनि थांखिखौ जों जाफुंनो हागोन दा नुनो मोनदों बयखौबो सोरबा साफा सानै दैदेनगिरिफोरा जे राजखान्थियाव थांनाय हारिखौ बावगारनाय दा बेफोरबायदिनो जाया नोंथांमोन दा बेफोरबायदि आखुखौ सोलायनांसिगौ फैगोन इयुन जेनेरेसनखौ साननानै फिउचारखौ साननानै बर' हारिनि दा बेफोरखौ साननानै जे बड'फानि सिमांखौ मोगथां महराव खालामथारनो थाखाय बर' हारिखौ जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआसो जे खौसे इउनिटियाव जे लाबोदोंमोन जे बिथांनि सिमांखौ जाफुंहोनो हायाब्ला जे बेसे दुखुनांथाव आरो रन्जन दैमारि सारा जे दासिमबो जे बर' हारिनि जे बड'लेण्डनि थाखाय नांनानैनो जे थैजासिम जे जेल जानांगौ जाबाय दा बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा नोंथांमोन दा बिनिखायनो जे बड' इउनियनफ्रा बड' स्टुडेन्ट इउनियनफ्राहाय खुनु बड'लेण्ड स्टेट दा फर फेज जे आन्दलन खालामनायाव सेपारेसन होआगौमानि क्रिएट खालामागौमानि कमप्रमाइज खालामथारनाङा आरोखि फाइनाल आरोखि बेनो बेखौ जे फाइनाल डिसिसन लानांगौ आरोखि जे बिथांमोनाहाय जे गादिनि थाखाय जे हारिखौ फाननो नाङा जे गावनि उदैनि थाखाय हारिखौ फाननो नाङा थाखा फैसानि थाखाय हारिखौ फाननो नाङा आरोखि दा बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'नोसै आरोखि नोंथांमोन